खेला जागासिनो दं रायजोफोर आं सिङाव हाबनानै देखायलांगासिनो दङ दा आं बे जायगायाव सफैबाय जिखुनु आं सिङाव हाबनानै नोंथांमोननो देखायहरगोन मोनगोनां रायजो राजाफोर दिनैनिफ्राय जागायबाय बल खेलाया आरो सोरबा नायोबा नायफैनो हागोन जायगाखौ आं देखायलांगासिनो दङ नैबे लामा सेरावनो आं देखायहरबाय दिनै अखा हानानै बारा मानसिया एसे खम नुनो मोनदों जिखुनु आं सिङाव हाबगासिनो सिङावबो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे लामायानो दा माने आंगो दोंगो जानानै दङ फुटबल खेला टुर्नामेन्ट सुबुंफोरा लोब लोब फैगासिनो दङ आं दा सिङाव हाबथ'वाखै बाहेरायावनो दङ जिखुनुजाया मानगोनां रायजो राजाफोर आरो लोगोफोर आं नोंथांमोननो सिङाव हाबनानै देखायलांगासिनो दं जिखुनुजाया भिडिअखौ जायहा इन्टारेस्ट दं फुटबल गेलेनायखौ जायहा नायनो इन्टारेस्ट दङ नोंथांमोना नायलांबानो होमबा आं सिङाव हाबनोसै नैबेजों थांसिगोन नैबे मेन लामा जाहैबाय दा बेजोंनो फैयो थांलाय फैलाय मानसिफ्रा जायखिजाया गेटआ बैजों जागोन आं देखायलांगासिनो दङ गेटखौ आंबो हाबहैखागोन नालाय जायखिजाया नायलांबानो जाबाय नैबेजों खालामदों गामाखालि बोसोराव बेजों खालामाखैमोन दस्रा साइडजों बानायदोंमोन मानसिया फुराखौ ओमफ्राय नै दा देग्लाय बोसोराव बेजों खालामनाय जाहैबाय नैबेजों हाबबाय आं सिङाव हाबबाय नैबे लाइननि सिङाव बेबायदि मानसि जानानै दंफैयो नुबायना लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर आलासिफ्राबो सफैजोब्बाय बैथिंनो जिरायगासिनो दङ जायगायाव नायग्राफ्रा जाफैजोब्बाय आरो अखा हाबावदोंसो दिनै बेखायनो एसे आरो नैबे ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनग्रा सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आङो दिनै अन्थाइबारिनि बल खेला फुटबल टुर्नामेन्ट खेलाया जागायबाय मानगोनां रायजो राजाफोर आं नोंथांमोननो देखायहरगासिनो दङ जागायजेनगासिनो दङ जाजेनबाय बल खेलाया बैजोंबो फैगासिनो दङ नायग्राफ्रा नै आलासिफ्रा सफैजोब्बाय आं दा दसे उनाव आङो सिङाव हाबनानै देखायगासिनो दङ जायखिजाया नोंथांमोना नायलांनो हागोन अखा हादों दिनै बोथोरा ओंखायनो मानसिया एसे खम जानानै दङ नायग्राफ्रा 50 थाखानिल' टिकेट राननानै बेजोंनो हाबनानै नायसाबसै माबायदि गेलेयो नायसै दसे नैबे दरखङा नै बेजों हाबनाय जासिगोन आलासिफ्रा फैबाय टिकेटखौ बिसिना खावसे हरलायखायो देग्लाय रेडि नायग्राफ्रा सिङाव हाबफैबाय सिङाव हाबनो बेजों हाबगासिनो दङ नायलांनि जोङो जायखिजाया नायलांफाबानो जाबाय जोंनि मोसाखावरिफ्रा जायखिजाया आङो सफैबाय दे सिङाव लोगोफोर नायलांबानो जाबाय आं देखायलांगासिनो दं खेलायाव मोसागासिनो दङ देखायलांगासिनो दै मानगोनां रायजो राजाफोर नोंथांमोनाबो नायनो गोसो दंबा नायलांनो हागोन अन्थाइबारि बल खेला जायगाया एसे लेथ्रा जादों अखा हाबायना दिनैहाय ओंखायनो मानसियाबो एसे हरै मोसागासिनो दं